हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय। नोंथाङा दासिमबो पीएम किसान आसनियाव आर'जलाइ गथायाखै नामा? जुदि नोंथाङाबो सासे आबादारिब्ला नोंथाङाबो पीएम किसान आसनियाव आर'जलाइ गथायनो हागोन। बेनो जागोन बोसोरनि जोबथा आर'जलाइ गथायनायनि सम। बेनि थाखाय नोंथांमोननि आखायाव दंबावो मात्र 10 साननि सम। थामहिनबा 30 सेप्तेम्बरखौ लास्ट डेट खालामनानै होनाय जादों। बेनि सिगां नोंथांमोना आर'जलाइ गथायनो हागोन आरो बे दानाव एप्लाइ खालामोब्ला नोंथांमोना मोननो हागोन 4,000। माबोरै मोनगोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आबादारि बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां। पीएम किसान सम्मान निधि आसनिनि मोनगिरि बिथांमोना 4,000 रां मोननो थाखाय आखायाव मात्र 10 साननि सम दंबायो। थामहिनबा जुदि नोंथाङा दासिमबो पीएम किसान आसनियाव आर'जलाइ गथायाखै बिदिब्ला 30 सेप्तेम्बरा बेनि थाखाय जोबथा खालार आरो दा बेवहाय एप्लाइ खालामोब्ला मोननाय किस्तिनि रां 4,000 रांखौ जुदि नोंथांनि बे एप्लाइ खालामनाया सरकारथिंजायनिफ्राय गनायथि मोनोब्ला अब्ला सरकारनि फोरमायनाय बायदि नोंथांमोना अक्ट'बर एबा नभेम्बर दाननि 2,000 आरो डिसेम्बर दाननि 2,000 गासै 4,000 रांखौ मोननो हागोन। जुदि नोंथांमोना बे 4,000 रांखौ मोननो लुबैयोब्ला अब्ला 30 सेप्तेम्बरा नोंथांनि थाखाय साबसिन खाबु जानो हागौ। बे रांखौ मोनथाम किस्तिनि गेजेरजों आबादारि बिथांमोननो बोसोरै 6,000 रां होनाय जायो। पीएम किसाननि वेब पर्टेलाव मख'नाय बायदिब्ला फैगौ 2022 मायथाइनिफ्राय गिबि किस्तिनि रांखौ 2021 मायथाइनि गिबि डिसेम्बरनिफ्राय 30 मार्चनि गेजेराव थामहिनबा मोनब्रै दानजों होनाय जागोन। बेबादिनो नैथि किस्तिनि रांखौ गिबि एप्रिलनिफ्राय 30 जुलाइनि गेजेराव आरो थामथि किस्तिनि रांखौ गिबि आगस्तनिफ्राय 30 नभेम्बरनि गेजेराव मोननो हागोन होननानै पीएम किसाननि बे आसनियाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो पीएम किसाननि वेब पर्टेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना जेब्ला बे वेब पर्टेलाव फैगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि पेज खेवनानै फैनाय नुनो मोनगोन। बिनिनो नोंथांमोना गासैबो इनफरमेसनखौ बेवहाय लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला मोनसे अपसन बेवहाय नुनो मोनगोन। गोबां अपसनफोर बेवहाय दङ। नोंथांमोना नोंथांमोननि खामानि बायदि बे अपसनखौ बाहायनो हागोन। बेनिफ्राय गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों निउ फार्मार रेजिस्ट्रेशन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना मबाइलजोंब्लाबो नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। आंनि चेनेलाव सिगांनिफ्रायनो एप्लाइ खालामनायनि भिडिअ दंखायो जेब्ला बेखाय आं नोंथांमोननो बेवहाय माबोरै एप्लाइ खालामनाय जायो बेनि सोमोन्दै फोरमायनानै होनाय जायाखिसै। नोंथांमोना जुदि चेनेलाव नायहैयोब्ला बे भिडिअखौ नुनो मोनगोन।